दा दंफैयो आङो नै चौकियाव दंफैयो। दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो दुगैनो बिराद मोजां जायगाफ्रा, दैया बिराद फ्रेश आरो नै नायनो हागोन दैया ओरैबायदि मोजां। दुगैलादों नै जोंबो ओरैबा हाजो मोजांथार आरो जायगायालाय बेरायबाय फैनो। नोंथांमोनबो बेरायफैनो हागोन बेफोरबायदि जायगायाव ओरैबायदि मोजां आरो लोगोफोरलै जोंबो बेरायफैदोंमोन दसे बेलासिनि बार जाफैदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सिगांग्रो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा दंफैयो आङो नै चौकियाव दंफैयो। दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो दुगैनो बिराद मोजां जायगाफ्रा, दैया बिराद फ्रेश आरो नै नायनो हागोन दैया ओरैबायदि मोजां। दुगैलादों नै जोंबो ओरैबा हाजो मोजांथार आरो जायगायालाय बेरायबाय फैनो। एसे फार्स्ट फैदोंला, फैफेरथाराखैमोन। चौकि होनो चौकि, ओरैबो हाजो ओमफ्रायब्रा नै चौकि बाक्सानि मोजांसाब एसे बेरायफैनो बार जाफैनो दै गुसु लोंफैनो मोजां। चौकियाव दै गोलैनाय ओरैबो हाजो बारि बिराद समायना आरो जायगाफ्रा। लोगोफोर नोंथांमोना गोसो दङब्ला नोंथांमोनबो बेरायफैनो हागोन बेफोरबायदि जायगायाव ओरैबायदि मोजां आरो लोगोफोरलै जोंबो बेरायफैदोंमोन दसे बेलासिनि बार जाफैदों। गामसाया लाबोखा दुगैफै, ओरैबायदि मोजांलै जायगाया। नै जायगाफ्रा बिराद मोजां आरो दुगैफैनो नुसाय दैया अयथासार मोजां। ओरैबो हाजो एखे ओरैहाय दुगैलागासिनो हनै दुगैलाफैयो, बिराद दुगैलाफैयो। दिनैसो फार्स्ट फैखादों आरो चौकियावहाय फैफेरखाया गोजानबो जायो नालाय, ओंखायनो बारा फैनाय जाया आरोखि। दिनै फैदोंमोन आरो जायगाफ्रा बिराद मोजां मोनदों, बेरायबायनोहाय बिराद मोजां। दुगैफैनो माथ्र दुगैनो थाखाय बिराद मोजां आरो जायगायाबो, दुगैनो थाखाय बिराद मोजां। गोसोथोनायफोर दङब्ला लाबोनानैबो बार जाफैनो हायो आरामनो, बारा सिन्था गैया। दै थान्दाफोरबो लोंफैनो बिराद मोजां जायगाया। जिरायदो, बेदरा सावदो, हांफैदो, लागावदो दै थान्दाया। ओरै बेरायलाबायफैजोबनायनि नै स्लुइस गेट दङ, नै स्लुइस गेट मांख्लायगासिनो जोङो नै स्लुइस गेटआव गाखोहैनो नागिरदों। हाब स्लुइस गेटनिफ्राय मोजांसिन नुयोलै जायगाखौ नै बा नै लोगोफोर नाय, गोबाव आं माने फैफेरथारखायाखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। जायगाखौ नुफैनानै आं बिराद मोजां मोनदों। जों हरै थांखांबाय, हरै थांनानै फैखांबाय जोङो ओरैहाय। जायगा बिराद मोजां आरो निउ इयारफ्रावहाय पिकनिक जाफैनो, पार्टि जाफैनो बिराद मोजां जायगाफ्रा। आरो दैफ्राबो दुगैनो बिराद मोजां। दैया ओरैनो गेन्दा, हौरै साइडजोंनिया एसे गोग्गोसिन आरो दैया साफासिन। बै मोनसेजों ओरै फैनाया ओरैनो साफासिन, ओरैनो गेन्दासेनि बे हानि कालार फैखादों। जायगा बिराद मोजां लोगोफोर, नायनो हागोन नै नोंथांमोनाबो। जायगाखौ चयस खालामदो। बोसोर गोदानफ्राव पिकनिकफोर जानो थाखाय फैनो आराम, बिराद मोजांथार जायगाफ्रालाय। पिकनिक जाग्रायालाय नैबेयावनो जायो, नैबेयाव। केमेराबो बारा नुवा, दाम खमनि मबाइल जाहैबाय दा, नैबाव जायो।
बेनिफ्रायनो ओरै जानानै ओरै थाङो आरो एखे ओरै साहाथारजों दुगैनो आराम ओरैनो एसे गेन्दा फैयो ओरैनो साबसिन आरो दुगैनो हाजोआ बिराद गोजौ गोजौ आरो नैबे स्लुइस गेटआ बोरायबाय गोबावसै आरो ओरैनो गामिजों लांनायनि थाखाय दै बानायदों नै हबेजोंहाय स्लुइस गेट ओरै दङ नै लोगो सासे फैदोंमोन सानैजों फैदोंमोन जों दा गिदिंनानै फैखांबाय दा न'आव माने न'फारसे आवगायलांफिनसिगोन आरो बारा गोबावबो थाजाया लामाजों मैदेरबो ओंखारलाबायो ओंखायनो बारा गोबाव थाले आरो जों थांनोसै जा फटक लानांगौ लाखाबाय भिडिअ बानायनांगौ बानायखाबाय नोंथांमोननो देखायनो थाखाय ससे क्लिप माने इउटुबावबो ओंखारबाय थाया जाहैबाय आङो लाजिला लाङो ओंखायनो बे फिसा भिडिअखौनो होसाबनायसैलाय गोबाव समजोंहाय भिडिअ होयैयाबो गोबावसै ओंखायनो दिनै होनायसै नोंथांमोननो नायलांब्लानो जाबाय आरोखि दा एसे भिडिअफोर होनायखौहाय दुगैनोल' फसायलांखाबाय आं बुस्थुखौहाय ओरैबायदि मोजांखा दुगैनो थाखायहाय केमेराया बारा नुवा आरो मबाइलफ्रानो गोथै जाहैबाय दा जायगाफ्रा बिराद मोजांसै आरो फैबाय हनै सासे थांफिननोसै जों बारा गोबाव थाले मैदेरबो ओंखारो लामायाव बाराबो थाजाला लाङा मैदेरफोरखौबो गिनांगौ जाला लाङो दा गाख्रुबगासिनो साफा थांनो ओंखारबाय जों दा थांनोसै बाराबो थाजाया थांनो ओंखारबाय फैलागासिनो नै दासो बेलासिनि